खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबानब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सबाय माजियाव जे भगवाननो महर लानो सोनाफोर दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबनो सिनायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय सोरबाफोर गोदान बाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना स' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो बे ब्लगसाव आरोना बाबाबो बायाबाबो बे हिनजावफोरनि खामानि सोनाफोर संनाय खावनाय गिबियावनो बेनिफ्राय स्टार्ट खालामबाय आङो दालि ओंख्रि संदों आरोना आङो ओमफ्राय बेयावनो थाव सेरनानै दालियाव हरखाबाय आंना बेनोखा बेनिफ्राय नैबेयाव संगोन आङो नै फिसालाया जा गोदाव सोरावखा आंना दाउ बयलार जानो होननानै दाउ बयलार गावनो लानानै फैदों 100 थाखानि बिमायाबो खम नङा मैफ्राय आलुआवनो लागावना होगोन बेखौ आरोना फाजायावनो थिनदोंमोन खिन्थु मैफ्रायफोरखौ जायाना गथ'फ्रा थ' बेफोर बुस्थुखौ जानांगौ नङा होमबा ओंखायनो बयलाराव लागायना होगोन बेनि स्वादा बेनाव बेनि स्वादा बेनाव मिक्स रेडि लाखाजोब्बाय नै संनानै लागोनसै सारायाबो दुंखाबाय दालियालाय ओरै मोनबाय ओमफ्राय नै ओरैहाय आंबो फार्स्ट टाइम जागोन दाउ बयलारजों माबा मैफ्रायखौ आरोना खुनु बेला जाफेराखै मानसिफोरखौ आङो अमा बेदरजों जानाय खोनादों आरोना ओमफ्राय दाउ बेदरजों जानाय आं खोनाफेराखै ओमफ्राय मा होनो फिथाइयाबो आंना गोमो हरलायो आरोना है दाउ बयलारजों मैफ्राय जायो नामा होननानै जाबालाय माया जाजायो माया जाजाया जानो नायनोसै आरोना संलाबायनोसै र' ओमफ्राय आङो नैबे दाउ बेदरखौ फ्राम एवखानानै मा हरनांगौ हरनानै मैफ्रायजों आलुखौ हरखाथारबाय आरोना ओमफ्राय एसे दै होनानैसो फोमोनगोन आङो बेखौ फाजायाथ' फाजा खिन्थु आङो बारा गोथाव ओंख्रि संनो रोङा ओमफ्राय माने जाथावथाव आरोना आंना बिदिल' ओमफ्राय खिन्थु मोनजाग्राफ्रा गोथाव जादों होनना बुङो माथो आरो बेथ' नियमखा संनाय मानसिनि सिगाङाव बाख्नायखानांगौ एसे नङाबा गाज्रि मोनगोन ना नेक्स्टआव संनानै जाहोनो बागोन मा होनो ओमफ्राय एसे बारा मोजां मोनाखैबा लास्टआव बुंनांगौ आरो माबाफोर एसे खम जाबाय होननानै जोंनाबो आब'मोननो थाइजौआ नै जि मोजां मोजां देरहांबाय आरोना मोनजागोन देनां मोनबा ओमफ्राय ओरैबादि सिरियो नै खयथा सिरियो दिनावनो जारलासो सोर सोर थाइजौ जानो मोजां मोनो आं बिराद मोजां मोनो थाइजौ गोमोन बेस्ट फिथाइ होनोबा थाइजौखौनो बुंनो हागोन आरोना बोथोरनिसोना बियो बेनिफ्राय मा होनो सोर सोर थाइजौ आसार बानायखो आंनो कमेन्टआव खिथाहरलाय अननानै नायफ्लांदोंमा आरोना आं दाख्लै सोरबा भिडिअ नायदोंमोन थाइजौ आसार बानायनायखौ आरोना ओमफ्राय आंहा दाबो बानायनो मोनाखै आंबो न'आव थांनो नागिरदों आं दाख्लै माने माजों रायज्लायहरदोंमोन नालाय बिखुनजोजोंहाय ओमफ्राय थाइजौआनो जोंना बारा देरखायाखै होनदों स' एसे टाइम दंबावो आंबो सिउ थांनानै स्कुल बन्द नायनानै आरोना ओमफ्राय थाइजौ एकदम बुथुमनानै लाबोनानै आसार बानायखावफैनोसै मानो होनबा आंना बोराया बुंहरगासिनो जोंहाबो थाइजौ आसार बानायनांगौमोनलै होननानै बिथाङा आसारनि बिराद फाग्ला आरोना बिथांनो थांफिननाय समावहाय सुटि फैनानै थांफिननाय समावहाय बेनो एन्थाब फिथा जेबो नाङा आसार माबा मोनसे आसार मोनलांबानो जायो जेसेखि मुला आसार थाइजौ आसार मालाबा मेवाइनि आसार बेफोरखौ मोनलांबानो जायो जलफि आसार बास स' बानायनानै दोनो आरोना आंबोहाय ओमफ्राय जाथ'वाखै दा आरो बायनानैबो मा बानायनो न'आव थांबानो मोनखागोन आङो न'आवनो जोंहा गोखै थाइजौ दङ गोदै थाइजौ दङ आसारावथ' गोखैयासो मोजां स' गोखै थाइजौ लाबोनानै बानायखावगोन आरोना आंबो ओमफ्राय एवै दै होनाय समायसिम मोनफैबाय आरो आङो ओमफ्राय एसे दै होनानै लानोसै बारा होआ भाजि नालाय जास्ट मोननो आन्था होनानै लानोसै बे ओंख्रि ब्रह्मआबो गोदौबाय थाथोंसै आरोना मा होनो नै मैफ्राय बिलाइया गोमालांजोब्बायानो नागिरनानै मोनलासो जि दाम मैफ्राय आयै आयै ओंख्रि गोदौै मोनबायानो नै ओमफ्राय आङो फ्राम खालामनो सानदोंमोन खिन्थु बेबायदिखौनो मोजां नुबाय आरोना आङो एसे गरम मस्लाबो हरबाय मोनजोब्बाय रुइजोब्बाय आलु आला आरोना ओमफ्राय साखिनायथ'वाखै मादि टेस्टखौ आं मोनथिया आरो साखिनोसै गोथाव मैफ्रायनिबो स्वाद बेदरनिबो स्वाद गथ'आ जायाबाबो एबारना हाबफासिगोन आरो मैफ्रायनि स्वादाबो ना जाबाय सोनाफोर मोनबाय आंना ओंखाम ओंख्रिया मोनबाय होननाय लोगो लोगोनो ओमफ्राय लायग्रा बिथाङा दसे साखिनो फैबायानो नायखो केमेरा नाहर एसे बेनो आं मालाबा कन्ट्रलाव थानो सानबाबो जाला दिनै सानबाबो नै अयथासार मालाबा आं जानो लुगैनानै लायबाय मालाबा फिसाबो जानो लुगैनानै लायबाय दा बुंसै साखिदो साखिथोंसै एसे उफाय गैया ओमफ्राय सोनाफोर नायदो फिसाजोआ अन्थाइ दावराव जालायबाय मैया लोमजानाय आं नोंसोरनो देखायदोंमोन ना हस्पिटालाव थांनाय दिनै माने मोजां जाबाय मोदोमा दुङासै आरोना मोनायाव दुङासै आं दुंजानो गिदोंमोन दिनै आरो बिराद अखाबो दोमैदों
मैया मोनायावथ' अखायानो हादोंमोन ओमफ्राय आङो सनाफोर नोंथांमोननो मैया हासबेन्डखौ मणिपुराव दङ बिदि बे जायगायाव होनना बुंदोंमोन ना लाकिलि ओंखारबाय बिथांमोना बे जायगानिफ्राय आरोना डिउटियाथ' होखानांखागोन खाथ्रा जायगायानो जा सिम्पोल जायगायानो जा नर्माल जायगायानो जा नङा होमबा ओमफ्राय अब्लाबो बेफोरबायदि खाथ्रा जायगायाव थाङोबा गोसोफ्रा बांसिन बोरैबा मोनो ओमफ्राय फाला फाला डिउटि होनानै मोजाङै साक्सेसफुल जानानै ओंखारफिननो हायोबा मोजां मोनो आरोना गार्ब जायो बेबायदि खाथारना जायगायाव डिउटि होनानै फैखांबाय आंनि बोरायाबो बेफोरबायदि आरोना स' ओंखारबाय गोसोखौ दासो एसे मोजां मोनबाय आङो फैगासिनो आं मैया नोंथांमोननो दुखुनि खोथा खिथाबाय नालाय दिनै एसे सुख मोननायखौबो आं खिथाफिननांगोन ना ओमफ्राय मालाय आयै एसेयावनो बाब्रे बाब मोजां नङाबा नों चाटनिसो जागोन नों बाबा मोजां नङाबा ओइलायावनो दं खेमसि साइकेलनि थालानो आयै सोरनाव नुबोदों मा लुगैयो मा मायो साइकेलजों मोनफानाया बोरैबा जाबायबो आरो सानि बिगुरा गाजोबनाय बायदि जाजोब्बायबो आरो गाहा खस्थ' मोनदोंलायनो मारिनो बिदियावनो आंना जोरा आरोना गांलाब गांथाब दिहुनदोंबाबो नुवाखै मायाव आयौ माथो गोलावथारलाय बाबा ओमफ्राय गोलावखौ बोरै मारिगोन बेखौलाय बोरै मारिनांगौ एफा गोलावखौ जारलायानो जुदिया अबहाय नुयो सोरनिखौ सोलोङो जाला माला खालामनो नाङा दे बाबा मोजां नङाबा रिप्लेस खालामनांगौ दे मारिबाय थाथोंसै सनाफोर आं बारा मिथिबाय थाला इफोरखौ ओमफ्राय आंबो लाबायबो आरोना नै बेनोसै ओंखामाथ' आंना जेब्लायबो बे हप्पासेयानोखा ओमफ्राय नैबे लेबुआ बे आसुरिद आरोना जि गोबाव जाबाय बै बैसागुआव बिजिनिफ्राय लाबोनाय दासिमबो दङ नै थाइसेना थाइनै दंबावोसो जेबो जायाखै लरायनाय बायदि जानानै रोसिफ्रासो बांसिन गग्रा जालांबाय आरोना जानानै लानोसै आं नै लाबाय ओमफ्राय जानायनि सिगां फंनैसो बाथ्राखौ बुंगोन आरोना जुनाफोर मा होनो आंथ' दैलि ब्लगसखासो नालाय आंना बेयाव आरो जेबो देखायनो लागा बारा थाया ओमफ्राय मा होनो फौजि खायफा फौजिनि हिन्जावफोरा बिदि होननानै बुङो सोरबा फौजिनि हिन्जावफोरा होननानै सिदा सिदि बुङो आरोना मा होनना बुङो रेकर्डआनो जोबनो थाङा जोंनाबो दाय मावग्राफ्राबो दंथारसै नालाय सोरबा सोरनिबा नोजोराव मा दाय मावो माथो होननानै बुजिबावनो बेनिफ्राय मा होनो जेबो खामानि गैया नोंसोरो फिसाय खामायनायखौ जाग्रासो होननानै फिसाय खामायनायखौल' जाग्रा फिसायनि सायाव जाग्रा गावसोर खामायनानै नाय होनबासो मिथिगोन होनना बुङो आरोना आं बेफोरबायदि मानसिनिसिम बे मेसेजखौ होननो सानो आरो मा खालामना जाजाबावनो लुगैदों जों बायदिखौ आरोना दाबसेयाव फिसाया खामायदों जों मोजाङैनो सोलिनानै जादों आरो बिनिफ्राय मा नांबावगौ जेनेबा बिनिफ्राय आं जोंबो खामायनांगौ जायोबा खामायगोन आरोना बेयाव आरो जेबो बुंनांगौ लागा गैया ओमफ्राय मा होनो आंथ' आंनि हासबेन्डखौ बुंबावोसो नोङो हजोंहाय रायज्लायजायोबा रायज्लायदो आं बदल होनोसै नों न'आव फैस'दो होनना बुंबावोसो दालाय नानियाबो देरहांखाबाय नोंबो नायनो हाखासिगोन होनबावोसो आरोना आङो आरो बेबायदि बुंबावो ओमफ्राय आंनि बोराया बुङो है नों हागोन नामा बेफोराव होनना बुङो हाबाब नोंसिनि लोगो हिन्जावफ्रानो हायोबा जों मानो हाया बेबायदि होननानै जों रायलायो आरोना स' ओमफ्राय माने फिसाया खामायाबा जेनेबा बे जाय बुंग्रा मानसि हौवा मानसियानो बेबो ओमफ्राय जेनेबा मा होनो गाव हिन्जावनि खामानियावसो जागोन नामा बेलाय गाव खामायनाय नङा नामा मानसिया गाव माने बिजिनि खामानिखौ नेनानै जाबाय थागोन नामा जोंनि समाजावहाय बांसिन हौवाफ्रा खामायो हिन्जावफोरनि न'खरनि खामानिखौ मावै दाङै जायो नङा होमबा मोजाङै सोलोंनांगौ बिसोरना आसोलाहाय माबादि होननाय बायदि मोनोथाय किसुमान मानसिफोरनि दिमागावनो मा एम्फौफोर बायदि माने मिन्थिया मा हाबनानै थायो आरोना आंनिबो थौले गियानसो आंनावबो जेबो गियान गैया आं गियान बाथिनोबो रोंखाया गियानखौ राननोबो रोंखाया आङो बाट आंनि गोरोन्थि मोननाय बाथ्रा खोनानायखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामो आरोना बिदि साननो नाङा आरोना माने मोजाङै सोलोंनांगौ बेखौसो बुंनांगौ ना आरो ओरैनो जोंहा खाथियाव थाखाया आलदा जाखायो टेनसनानो आरो बिनि सायाव बिदि गोदाव सोराव खोथा आरो मैया आंखौ बुंदों ना बुङाखैथाय खायफा होनना बुंदों आरो खान्दा खान्दै खानाय हास'नाय बाव खाथिं हास'नाय खानायजों खुनु खोथा गैया जुदि सोरबा खानायखौ गुसुं लायोबा खान्दा खान्दै लायोबा मोजांबावसो सेम्पुफ्रा खमावनो गबावगोनसो आरोना आरो खानाय स्ट्रेट खालामनायबो होनलायलायदों आरो आंखौनो बुंनो खोमा आंनि भिडिअ नालाय आं बे मानसिखौ बुंनो सानो खायफा होनदों थिगानो दङ खायफायाव आं दंना गैया आं मिथिया ओमफ्राय आंनि सिगांनि भिडिअफोरखौ नायथां बिसिबां गोबाव आङो खानायखौ नैहाय खानानै लादों ओमफ्राय आं 2 बोसोरजों दा खनसे खानाय बोदों ओमफ्राय खानायखौ आं गुसुङैनो लाखानो नागिरदोंमोन
अब्लाबो ओमफ्राय बांद्राय गुसुं नङामोन आरोना ओमफ्राय एसे हाब्रेनाय जादों आं बेखौ दाख्लैनि ब्लग्सफ्राव खिथाखादों नायाखैबा नायहैबानो जाबाय फोथायाबा आरोना एथबां गुसुंबो नङा नै दङ उनावबो खाबा मोनो इसिबांसो जाखायोआनो आरोना ओमफ्राय दा सिगांथिं आं माने खानायखौ जेब्लानाखि बोयो अब्ला आं सिगांथिं एसे लानो मोजां मोनो बुस्थुखौहाय ओमफ्राय जेब्ला खानाया गाज्रि जाबाय अब्ला आं थिखिनियाव थाङो आरोना बे आंनि खोथासै खानाय गुसुं गोलाव लायो फौजिनि हिन्जाव थुइसिनि हिन्जाव बिदि जेबो नङा बेफोरखौ माने गाज्रि साननो नाङा आरोना बे मेसेजआ आंना बे आरो सोनाफोर स' आं दिनै बे मोननै मेसेजखौ होबाय जायफोरा बुङो फिसाइ खामायनायखौ जाग्रा फिसाइनि सायाव बिदि बुंग्रानि थाखाय बे मेसेज ओमफ्राय नैबे खानाय खान्दा खान्दि लाग्रानि थाखाय बे मेसेज खानाय खान्दा लायोबा मोजांबावसो सेम्फु एसेयानो गयो मानो होनबा सेम्फुआबो बिथांनि खामायनायखौनो जों लोबखागोन नालाय स' एसे सेफसो जाबावो आरोना मास मोनसेयाव जोबनो लागा सेम्फुआ 15 दिनावनो जोबो जुदि खानाया गोलावबा स' आंना दा 15 दिनाव जोबला गैया मास मोनसेयाव जोबगोन आरोना ओमफ्राय आं बारा लेक्सार होबाय थाला ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि भिडिअ शेयार खालामनो होनायलांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावबाय जानायखौ मा देखायनो नै ओंख्रिया बिथिं आंना रेडि जानानै दंखायो आङो माने भिडिअखौ फोजोबनोसै होननानैसो बाथ्राखौ बुंग्रोबाय आरोना नङाबा आं जायै जायै बे बाथ्राखौ बुंनो हायोमोन स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय